बावैसो असि सारनिफ्राय फन फैदों अबेनि असि आं खिथाथ'ला बिदि बुंफैदों नोंनि बागै होननानै दा जिखुनुआनो जाया आरो मोनसे खौरां नुबावदों आङो भिडिअखौ जोबजासे नायग्रो अब्लासो बुजिलांगोन बड'लेण्ड रादाबावथ' जोंहा सिलाय लानायजोंसो पिक्सार होबावबाय आरो माबायावहाय मोनसे होबावदोंमोन र' मोनसे निउस चेनेलावहाय बे जाहैबाय मामोन औ एनिथिं एमजेआलाय सोर जोंहा बड'लेण्ड बुब्लि बर'नि मानगोनां निउस चेनेल एनिथिं एमजेनि इउटुब चेनेलखौ गासैबो बर' रायजो राजाफ्रा आनसाबस्क्राइब खालामनानै लानांगौ बिदि लिरनाय टाइटेलाव नुदों थ' जिखुनुआनो जाया बे गासैबो रायजो राजानि अनसायबोदोंबाबो रायजो राजा माबाबो बुंनांगौआ बेनो आं नुदों गोबाङा सरि बिनांगौ मागौ भिडिअ बानायफिननायबो मैयाबो बुंनाय सरि जुदि गोरोन्थि जादोंबा सरि आं दाख्लैनि भिडिअआवनो बुंखादों जायफ्रा नायगोन नुफिनगोन आं बेखौ बार बार रिपिट खालामनो गोसो गैया बेनोल' निउस चेनेल एसे माबा जानानै दंखायोमोन नालाय सिगांनिफ्रायनो बेलेग बायदि गाज्रि राव बाहायदेरग्राबाथ' बेलेगसो जाबावगौमोन आं बुंदों दाख्लैनिया नैबे एसे बारा बुजिया नालाय जोंनि होजोंनि बर'खौहाय ओमफ्राय ओंखायनो आं बुंदों आरोना खननै खनथामसो बुंदोंमोन आं होमबाबो आं भिडिअखौ लाउद्रायखाय दानबावदों ओरै एक्टिं खालामलायनानै एक्टिं खालामना माबाबासो प्रपार थाब बुजियोना बेबो थ' जुदि आंनि बुंनायाबो बैनोमोन आं दिनैबो बुंफिनबावगोन ड्राग्सआनो होन जौ एलकहलानो होन फोजोबनायखौ नांगौ नैबे बिथांजोआबो दाख्लै बुंदों बेखौहाय एवारनेस प्रग्रामफोर लानांगौ गामि गामि थांनानै नंगौ रेलि खालामनायखौबो नांगौ खिन्थु नोंनि बायदिब्ला मा ड्राग्स फ्रि खालाम जौ जुवा बन्द खालाम होनबा बन्द जागोन नामा नोंनि बायदिबा साजेसना मा एस ए मेडिकेल वार्कार बेखौ आं बिनिफ्राय साजेसन सोंदोंमोन थ' जिखुनुआनो जाया जुदि आंनि बुंनांगौआ बेसो जुदि सासे मानसि हुमखि हरग्रानि सायावबो आं बुंगासिनो दङ जुदि आंनि बुंनायाथ' बेसोमोन ना नै बिनिखौबो आं स्टेटमेन्टखौ खोनासंबाय डाइरेक्ट ब्लगावनो ड्राग्स बेफोरखौ थाबायनायजोंबो एवारनेस होनांगौ रेलि खालामनायजोंबो नाथाय गुदि बिमाखौनो फोजोबोब्ला दंफांखौ फोथैनोबा दालाइखौल' दानखाबाबो जाया नालाय दंफांखौ फोथैनोबा डाइरेक्ट थालिर दंफांखौ दानस'नानै दोनबाबोल' जाया बा बिलाइ दानस'बाल' जाया बे फैफिनो रोदोमफिनो थ' जावखुस्रानांगोन बेखौहाय थ' गुदिखौनो गोसोब्ला गभर्नमेन्टआ जों नुखायो हायो नाथाय बिथांजोआबो दाख्लै बुंदों टेक्सफोरनि थाखाय मानि थाखाय दोनो बेफोरखौहाय बेनिफ्राय गोबां टेक्स मोनो मानसिफ्रा लोंग्राफ्रा लोङो जौखौबो आरो माखासे ड्राग्सफोरखौबो हमनायखौबो नुयो जोङो नाथाय गोसो जायोब्ला पावाराव थानायफ्रा हायो आंबो दाख्लै बुंखादों पावाराव थानायफ्रा गोसो जायोब्ला मेन बिमाखौनो एरखुनांगौ होननानै थ' बेफोरबायदि मेन बिमाखौ एरखुनांगौ मागौ होननायखौनो खायफा भिडिअखौ क्लिप होनोबा फुल होजोबनांगौ भिडिअखौ नांगौबा कपिराइट जाजानो गियोबा होआ ना होनोबा फुल होजोब नाथाय बेखौनो ससे ओरै आथिं गानायखौल' होबाय आरो बै बुंनायखौ ससे हैलायबाय मानसिफ्रा मा बुजिबावनो साला अभार देखायदों नै बेखौसो बुजिखासिगोन थ' गोबाङा गोबां नाथाय जों रावबो माहारियारि आफादखौ बखिनो जिखुनु आफादखौ जों बखिनो जोंहा गोहो गैया मोनफ्रोमबो आफादफोरनि नेम आरो थांखिया गोथार आरो सैथो आफादा रंजाया नाथाय किसुमान मानसि हिसाबैसो जों इन्डिभिजुवेलि जेरै आंनाबो पारफेक्ट जाजोबा सासे मानसि हिसाबैसो गोरोन्थि जाफ्लाङो नालाय अब्ला बैयाव थानाय मानसिनि थाखायनो बै सासे मानसिया माबा बुङोबानो आफादाबो मुं मोनफायो थ' बिदि जायो आरोना खिन्थु आफादा रावबो आफादा गोदोनिफ्रायनो गोथार आरो दानि जायफोर आफादफोर दं जिखुनुआनो बर' हारिनि थाखायनो साननानै ओंखारनाय आफादनि थांखियाथ' सैथो नाथाय मानसिफ्रासो सासे सानै एसे थेरा बेखा ओंखारनानै बदनाम जाफानायखौ जों नुनो मोनो जुदि ड्राग्स जौ जुवा बेफोरखौ बुंनायखौ बिमाखौनो फोजोबबा फिसाफ्राथ' अट'मेटिकेलि थैलांखागोन बिदि बुंनायाव दाय जायोबा गोसो गोरबोनिफ्राय फिन खेब आङो सरि बिनाङालै जेबो गोरोन्थि जायाखैखौबा बुंदों नुदों आं खायफा हुमखिबो हरनो हागौ माबो हरनो हागौ नाथाय सरि बुङो आं सरि बुंनायाव जेबो गावखौ उन्दै खालामनानै लानाय जाया सरि बुङोब्ला मानसिया थैया बा इसिबां निसा जाया आं बेखौ सानो दा बेनोल'
आं नै बैखौ सिनायनो गोसो जायो जाय जेराव मबाइल नाम्बार नैबे मैयाबो होदों नोंखौ जेराव नुयो बेयावनो गाग्लिगोन बेटा होननाया सोर ब्रादार बियो गोबां बुंदों सोरबा आं ओरै दाख्लै बुंनाय आंनि भिडिअनि थाखाय सोरबा BPF बा UPPL बदनाम जानाङा पार्टिया फैफानाङा गोबां पार्टिनि खोथा लानायबो नुदों आं खौरांफ्रावहाय दा सोरबा आरो कमेन्टआव बुंहरदों नैबे नोंसिनि BPFनिनो जानो हागौलै गुबुनखौ गाज्रि मोन्थों होननानै बिदि लिरहरदों बिदि होनहरदों थ' जाय जायो नायनोसै जिर' FIR रुल मोनसे दङ बेखौ नायनि बिथांखौहाय नायनो सोर मार बियो हुमखि हरनाय ना लाइफनि जिउ फोजोबनायनि बा बुख्रुबनायनि नायनोसै बेखौहाय अबेबाफोर पुलिसनाव सोरनि नामाव दं बे कन्टेक्टआ नायनाय जागोन ओमफ्राय बेनो आं रावखौबो गोरोन्थि साननानैबो इन्टेनसनेलि बुङाखै खोथाया जाहैबाय बिथांजोआ बिसिना बेंगलिया रायलायनाया एसेबाबो बेलेग जायो नालाय दाख्लै सोंनायाव बार सोंफिननायाव आथिंजों ओरै एक्टिं खालामना सोंस्राबाय आं ब्लग टाइप नालाय ओरैनोबाबो स्टार्टिंनिफ्रायनो ब्लगआ फानखामोन आदा जेम्स ओमफ्राय मस्क' सारनि बे सर्ट भिडिअखौ नायनानै बे मिनिग्लिबाय थानाय मिनिनो बानायलांनाय बे भिडिअआ थ' बेबायदिमोन आरोना बुंनांगौ खोथाथ' गोबां दङ जोंहा मुंदांखा बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लियावबो गोबां होदों मोजां हायोबा बर'फोरनि गेजेराव जोंखौ गोबाङा माने अनसायबोदोंबो गोबां इउटुबारफोरखौनो आंखौल' नङा अनसायबोदों ओंखायनो जों रायजो राजानि सायावसो गासैबो दा गोबाङा बुंदों कमेन्टफोरखौ आं नुदों सासे सानैया खायफा बुंदों नोंनि इनकामखौ नुनानै मेगन सादों आदा खायफा बुंदों साला फैसा खामायनोनो बे टपिकखौ बेखौ लाबोनांगौ जाबाय नोङो ओंखायनो आं बुङो बेयावहाय फैसा खामायनोल' गोसोब्ला जोङो सोरबा माबा मोनसे लोमजाबा साजाबा भिडिअ खालामनो लेंहरबा बेफोराव थाङा जागौ जोंथ' फैसाबो लाबोफिना बिसोरनिफ्राय हाया थाङालै जोङो फैसा खरस जायो होननानै थागौ आरो फैसाल' खामायनो गोसोब्ला जोङो माने जिखुनु जा भिडिअ रावजोंबो कानेक्सन गैयै बेलेग भिडिअ होलाबाय थानोबो हागौ जाय भिडिअफ्रा कापोल ब्लगनो मानो होबासो बांसिन भिउ फैयो जाय भिडिअ निउस लाबोयोब्ला राजखान्थिनि बागै निउस होनायफोरखौ जों लाबोफायोब्ला बैफोर भिउआनो जाबावा गोबां समाव फैसा खामायनोल'ब्लालाय जों बै भिउ जायै भिडिअखौ मानो लाबोफायो मालाब्ला थ' गोबाङा बुङोना फैसा खामायनोल' जों साना मालाबा जोंबो किसुमान खोथाफोरखौ थानो हायै जायो बर' जों बयबो थैयाबो गरम आरो अननायाबो दं जोंनि बर'फोरनाव रागाबाथाय रागा नाथाय सोरबा नेगेटिभलि माबा लाङोब्ला नेगेटिभै बुजियोब्ला रागा जोंखाङो बयबो नाथाय सैथोआ मा मारमोन बेखौ नुफिनोब्ला अनफिननायाबो फैयो जोंनावहाय आं फल' खालामदों बड'लेण्ड बुब्लिनिखौबो बार निउस होबाय थानायाव फार्स्ट निउस होनायाव बिसोरखौ गोबां माने सापर्ट होनानै MJखौ होनांगौ मानांगौ होनदोंमोन आरो बिसोर मानसिफोरखौनो आं खायफाखौ नुदों निउस बार होबाय थानायनि थाखाय MJआलाय मा मानसि टेम्परारि मानसि बेखौनो निउसाव लाबोबाय थानानै इसिबां भाइरेल खालामनांगौ जाबाय इसिबां पपुलारसिन खालामनांगौ जाबाय रागा जोंनानै खायफा MJ जिन्दाबाद होनफिननायखौ आं नुदों थ' बेबायदि आरोना नेगेटिभ माइन्ड सोनो हायोब्ला बर'फोरा रागाबाथाय रागा नालाय बिराद रागा जोङो नाथाय बै नेगेटिभा जे नेगेटिभ नङामोन बेखौ बुजिफिनोब्ला खायफा माने बुजिफिनो आरो रागा जोंजायो जायनि थाखाय किसुमाना MJ जिन्दाबाद माबा माबि होनफिननायखौबो नुदों आं थ' बेबायदि इन्टेनसनेलि आंहा रावखौबो जेबो साननाय गैया आं असि सारखौबो बुंहरदों भिडिअखौ सोरबा बर' गोरों नाय होननानै सारा नायबायबो ओमफ्रायहाय दे माबा मोजांथार लोगो जादों आरो मालाबा लोगो हम होननानै हाबा जाबाय नामा नों होननानै थ' बिदि असि सारा खबर लाहरदोंमोन सोरबा जनायहैदोंमोन नामा थ' आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आरो नैबे ब्लगावहाय चिरांनिफ्राय ओंखारदों लाभ इउ अल चिराङावमोन